खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैयो। बाक्सा जिल्लानि सावखुसि गामियाव कमल बर'नि जिउ जोबनायखौ कर'ना भेक्सिन होनायनि सायाव गामिनि सुबुंफोरा सन्देह खालामदों। नाथाय बर'मा देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरि बिथांमोना रोखा फोरमायदों दि भेक्सिन लानायनि जाहोनाव बे बायदि जानांगौनि जेबो जाहोन गैया होननानै फोरमायनानै होयो। खौरांगिरिफोरनि सायाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ कक्राझारनि प्रेस क्लाबखौ मानसिफोरनि हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांनायखौ नुनानै बिथाङा बाख्नायदों एबा मोजां खेंफोरथि होदों। तामुलपुर देहा फाहामसालिखौ सोरगिदिं साखोन-सिखोन खालामदों। मैया सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुर महकुमानि तामुलपुर देहा फाहामसालिखौ गयबारि लाइमोन इउ पि पि एल आफाद आरो लाइमोन बि जे पि आफादजों जथायै साखोन-सिखोन खालामदों। बेखेवगिरि महरै नुजाफैदों 28 नं गयबारि बियाबनि बि जे पि दोलोनि नमिनेटेड एम सि एल ए बिथां हेमन्त कुमार राभा। मैयानिफ्राय जागायजेननानै मोनफ्रोमबो समस्तिनि रबिबार सानखालि तामुलपुर ओनसोलनि देहा फाहामसालि, फरायसालि, फरायसालिमा आरो सरकारि मावखुलिफोरखौ साखोन-सिखोन खालामनाय थिरांथा लानाय जादों होननानै बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनानै होदों। रौता बर' बाजार ओनसोलनि बर' लाइमोन सेंग्रा-सिख्लाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआर दफाजों लोब्बा लाखिनानै बर' लाइमोनफोरनि बेकार जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रौता दख'रा बर' फरायसा आफाद आरो बर' बाजार दख'रा बर' फरायसा आफादजों जथायै मैयानिफ्राय फामा मेलथारिनि थाखाय रिक्रुटमेन्ट लानाय जादों। मैया बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो गाहाय आलासि महरै बिखि डब्लिउ ए सि नि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमेय पि नार्जारि। बिथाङा बिखि डब्लिउ ए सि नि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमेय पि नार्जारि। बिथाङा फोरमायदि बे बायदि मावफुंथायखौ बिटिआरनि दाब दाब जायगाफोराव लानाय जादों मानोना बिटिआर एक्सननि दफा बायदियै बर' लाइमोनफोरखौ साख्रि सोसननाय। बिथाङा फोरमायबावोदि बिटिआरनि सिमा दाजाबनाय दानख'नाय हाबाफारियाबो सोलिगासिनो दं होननानै फोरमायो। बेजों लोगोसे मैयानि बे रिक्रुटमेन्टनि गाहाय दैदेनगिरि जोंस्रां दैमारि। बिथाङाबो खौरांगिरिफोरनो फोरमायदि मिरु बिथोन बायदियै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो गासैबो गोसो गुदुं लाइमोनफोरखौनो फैनो बाहागो लाफैनो खावलायहरदों। हानि सिमाखौ लानानै गोनांथार बाथ्रा एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायथिदों आरो बेयो माखासे गोनांथि बाथ्रा। बेखायनो बिथाङा रायजो-राजाफोरनि गेजेराव खेंफोरथि